Ada Bidau. Beb, gua tuang kumandang mau tahu bra. Obaw थांखो इलाय? Kali bida खामानि मावनो मानो नांबाय थागौ आंखौ बिदा गैयाबा मा जागोन बे गथ' सासेया र' नोंखौ मालाबा गाना थांगोन आं बिनानाव जानानै गावनि बिदाखौ गाबज्रिनो मोना नामा आं ओरैसो बुंदोंलै जारौ बेखौनो बोराबबाय नों जाम्बि आं नोंखौ गारना जेरावबो थांनो हाया जारौ मानोना आइ आफानि होलांनाय मोनसे बोसोन नोंखौ नायलांनांगौआ आंनि बिबान जारौ नों मानो गाबखो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला आंनि गोसोआ बायफ्लेजोबो जारौ थां जारौ आंनि गान्दु सिङाव रां दं बेखौ लाना फै थां जागोन आदा नो आदा हर आं दखानाव थांना फैनि नों ओंखाम ओंख्रिखौ संनानै दोनबानो जाबाय थाब फैबानो जाबाय बाप ओइ माबादि नोंसोरलाय खालि गेम र' मोनसे गेम गेलेनि हेलौ हेलौ सोरमोनलाय नानिया अबेनिमोनथाय आङो फानबारिनि आदा फानबारिनि नोंहालाय बबेनिथो जाखो आंबोथ' गरम बाजारनि ना ए नंगौ नामा ओमफ्राय नानिनि मुङा मामोनलाय आंना हायनारिमोन हायनारि जि मोजां गोदै राव नाम हालालै नोंजों दिन्दां मानो सिरि थाखो हेलौ नानि आदा नोंनि रावा ना दाउ मैनानिख्रुइ साबसिन जि गोदै राव I love you. No. Love you too, Sana. Hello? You? Nani, आं पुलिस साख्रि मावो दे नंगौ नामा आङो न'खराव फिसाला सासेल' जोंनि बिफाया गावबुराबाव ओमफ्राय जोंनि बिफाखौ गोमबोर माहाजोन होनबानो सिनायजोबो माहाजोनथार खोमा ना आदा है बिदिनोसै एसे दंसाबो आरो बे फाग्लानावलाय सोरनि रं नाम्बार सौदावबाय थायोब्रा जोंनावलाय माथो सासे सौदावा नाबा जानोलै खानायानो साराब खाननि बादि नालाय हेलौ मा एसेबां गुदुं मादां खाथियाव सोर दं आदा ए माबा नानि आंनि बडिगार्डफोर दं सानै हारसाफोरसो ए बर' रोङो बर' ओइ जा
ओइदिखि जा जा हेलौ हेलौ आदा आं नोंखौ लोगो हमगोन गाबोन फैनो बबेयाव आदा फानबारियाव आयौ कर'ना बोथोराव बोरै जानांगौ दे आदा मा कर'ना बेलाय मिथिबाय एकथाजों खुलियोना जोङो 9टा 10टायाव लोगो हमबानो जायोना नङा थेवबो आदा साखा खबनैजों बेरायनो बालायलाङोहां आंना गारिया उखुम खोब्राखासो मिथिबाय अखाबो सिया जेबो सिया रावबो सिनाया होनबाथ' आदाया जा माहाजोनखाना एसेल' बारा नङा ओइ नानि बिसोर बिराद डिस्टार्ब खालामबाय दे आं दा मोनायाव हरगोन फनखौ मिथिबाय दे दोनथ' दे दे औ दे नोंसोरना मालायनि माबायाव बिदि डिस्टार्ब दा खालाम मिथिबाय गावस्राबो गैजाया मालायखौ दालाथों सानो नामा नोंसोर नोंहाल' सुपारहिटलै दिन्दां बिबोदां ओंखायनो मोनो नोंसिनि बे ओरै गेमग्लेनाय जायो नामा आंना सेन्द्रासो जलायलांबाय हामालै बुन्दुफोर गावजों गाव बेफोरबायदि हेबलायनो हिन्जाव मोनो नालाय नोङो ओंखायनो मा हिन्जाव मोना बेबोथ' बेखा बे एक नाम्बारखा हाला एरना होग्रा दाख्लैबो सासे हिन्जाव गोसोदोंमोन आङो एरनानै गैला नै सानैबो मोजां न'थाव साला हिजरा साइजफोर साला सेन्द्रासो जलायलांबाय आंना बे गारियाबो मालायनिसो आरो उखुम गोनाङाबो गैया बेखौ खबर हरलायबाय नों आला जोंखौल' रायो मानो बिदि बुङोब्रा मालायमोन मा जानो आं लानानै फैदोंना जोंखौ सावना होबाय थाबाय नालाय सावनो नङा नोंसोरबो आंखौ सावो मिथिबाय जों आंनिफ्राय लोगोना बिदि खालामलायनाङा मिथिबाय मा नंगौ बेलाय मा नंगौ थांसै जों आखैना बेजों आखैया आरे सावसो गाखोयो आं सालाया होनबा जाबाय दे फंबुलिहाय हा दिनैलाय कलेजाव थाङा नामा माथो सिखारदोंना सिखाराखै जाखो बेलाय फंबुलिहाय ओजों फैलाय थांगौ आफा नो बिफा साया लोंदो थाङो आफा आइ आंनो एसे रांसो नांगौमोन बिफायानो खाथियाव दङ हा नोंहालाय बिफानो बिनानै लांनो हाया हा मानोथो रां नांगौ जालायखो आइ दाख्लैसो 5,000 लांखांबाय बेखौ बायजोब्बायबो हा दालाय बेसेबां नांगौ जाखो आइ बारा नाङा आफा दिनै 3,000 नांगौ आंनावबो राङा बारा गैया आइ
न' बेखौनो लांदो जागोन आफा थाब फैबानो जाबाय बिदाव ओंखारगोन ना जाखोब्रा टाइमा जालायलांबाय दा माहाजोनबो ओरैबा जालायलांगोन नानि बिदावालाय र' आदा सोंहरनि आङो आदा जादोंना जायाखै नै आदा बेजों फैबाय ए फैबायबो र' आं ओंखाम थफ्ला लाना फैनि मानसि गोबावब्रा हिनजावजों मोथां फैद' फैदोलै मानसि गोबावब्रा थ' जेरावबो दा थांदो जारौ खदालाय फाग्ला आया र' खदाला फैद' न'आवनो था जारौ जागोन दे आदा बेखौ दानबाय खोमालै ने माथो बेखौलाय गरमथारलै माथो बिदाव बोथोरा एकदमबारे दसे जिरायनोसै नामा औलै बोथोरा गरमथार अखा हाबानो रोङा उफ दे आदैमोन बे खामानिखौ एसे खना खनला नायनानै एसे मोजाङै मावदो आदैमोन एखेबारे माथो हाग्राफोरानो बुखाराखै लायो माथो एफोरलाय एसेबो बुखाराखै लायो जागोन मादै दे आदै बे हाग्राफोरखौबो एसे मोजां नायनानै खनदे ओइ सेर सेरनिखौ फुनानै हो माबा बारा सेर सेराव खदाल आंनाबा माबाया थैयो बै थालिरफोरा थैगोन आदै मोजाङै मावबानो जाबाय नायनानै जागोन दे मादै मोजाङै माव दे ओइ लोगोफोर फन हरदों हेलौ मा गोसोखांदोंसैलाय फाग्लियालाय एसे गोबावनिफ्राय दासोलाय दिनैसोलाय ओइ बिदाव माहाजोन बुरैयाबो थांखाबाय सान्दुङाबो बारा दुंबाय थ' ओंखाम जानो लाग्रोनोसै थ' बिदिबालाय जाहैनोसै ओइ मिजिं नों ओंखामखौ जाग्रोनोदां आं दसे रेस्ट लानोसै दे बिदिबालाय आं जाग्रोनोसै उफ
ओइ बिदाव बहा थांनायलाय लांफिया अ मादै आं फोथारावसो मोसौ दुहैदोंमोन मोसौ दुहैनाया बेखौ दाथिं होदो जायो नामा बर'नि फिसा जानानै आंखौ बुंनो सानो सासे दाहोना गथ'सो सासे लावखार गथ'सो नै आं दाबसेयाव थांनो आरो ओंखामनो संना दोन आरो बे दैखराव दख'ना दं बेखौ सुनानै दोन जागोन दे मादै आं एसेनो जाबोगोन खामसालिखौ मैला नुनायखाय सुदोंमोन मादै आइदै खामसालि सुनाय बिदि जायो नामा नोंनि आखला बांद्रायबाय नोंहा बेनाव जायगा गैला दानो ओंखारला बिदि मावग्राखौ आंनो नाङा ओंखारलां माबार ओंखारलां नोंहा बे न'आव जायगा गैया माबार ओंखारलां जायगा गैला नोंहा बे न'खराव दानो ओंखारलां बेनो दानो माबार ओंखारलांखा थादो मादै माबार थां जल्दि थां नोंहा बे न'आव जायगा गैला ओंखारलां माबार ओंखारलां Dista? ओइ बिदाव मा जादों नोंलाय ओंखाम जाया नामा नोंलाय बिदाव हाब मा जादों दा माथो गाबदोंसो जेबो नङा मिजिं आं गोदोनि जाथायफोरखौसो गोसोखांना गोसोआव दुखु मोनदोंमोन थ' मावफिनसै बिदिबालाय